दाख्लैजे नोंनि उरुनोदय नों मोनासै नोंनि उरुनोदयखौ मानो दानखो आं मिथिया आं बागाननिफ्राय हायनानै आं नायनो थांबाय मालायफ्रा हाबलायसोनायखाय ओमफ्रायथ' आं नायनो थांबायबा आंहा गैया आं बानजि मानसियाबो गैयाबा मा मावना जाबावगोन आंहाथ' दुनियावनो होमबालाय गैखाला न'आवबो गैया खेथि बाथि न' बां गैखाया आंनो सोर होबावगोन ओंखायनो आं दुखु जाबाय आं गाबगोन ना मागोन एथ' गोसोआव गरम जाना हायबाय आं बिरहै मा मावना जाबावगोन रावबो होआबा आगोलनिफ्रायनो हनै न' बां गैया मा गैया जेबो मोनसेबो बुस्थु होफेराखै ओंखायनो आं दायो बेलेगाव बारखागोन थाखायाबो आंनिसो दैबायं थांनाय जितु जोंहा प्रमद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव नों उरुनोदय मोनदों ना मोनाखै मोनबाय थादों दा बावैसो मोनाखै आं आयं बे मोनैनि जाहोना ओरैबायदि आयं बे सरकारा जाहैबाय दानि गोदान सरकार सोलिनाय BPF हाग्रामा सरकार बेनो नोंनि उरुनोदयखौ दाननानै होदों दा सासे आयंआ रान्दि मानसि अखा नायबानो नों दा नै हाजिरायाव बागान खाहैदोंमोन दा नोंखौ लिंहरनानै आङो आं दायो फैबाय आंनि दुखुखौ आं फोरमायनो थाखाय आं हायदों नोंसोरनो माबा मोनसे राहा मोनगोनदां होननानै आं हायदों दायो नंगौ आयं बिसोरथ' होआ जेबो होखाया बिसोर पार्टिया होखाया आंनो होआखैना होआखै अब्ला आयंनि खुगानिफ्राय नोंसोर मा खोनाखो दा आयं बायदि खैजन मानसिया दानजादों दिनै आयंआ बेसे दुखु मोननाय फोरमायदों बेसेबां बानजि रानजि दङ बेफोरनो होआखै आरो आयंनि न'खौ नायोब्ला ओरैबायदि अबस्था बेस्रा दा बेखायनो आयंआ दाख्लै गोबां दुखु मोननाय गाबनायजों बे रावखौ माने दुखुदोनो आङो बुंदों खोंगो जानानै दुखुदोनो बुंदों आङो बे खुरांखौ बुंनो होननानै जियानो जा आंखौ जायानो हमना लांफायो पुलिस दारगायानो लांफायथो होननानै आं बे नोंखौ रावबो हमनो हाया आयं बेयो नोंनि राय नोंहा रावबो सरखारजों लोब्बा गैया जाय सरकारा फैया मानो बे होथारनांगोन जेरै मोनसेबाबो जेरै थांनाय जितु प्रमद बर' सरकारनि समाव नोङो जेरै मोनबाय थादोंमोन दानि हाग्रामा सरकार BPFआबो होथारनांगौमोन नाथाय दिनै मानो दानखो नोंखौ आं बानजिखौ बे बहा लिरनाय दङ सोरबा सासे रान्दिनि बे बुस्थुखौ दाननांगौ होननानै बहा लिरनाय दं लिरनायथ' गैया बिसोर बिसा खालामनामोन बे पार्टिनिफ्रायनो खालामदों होमबा बेसे दुखु नांथाव आयं जितु आङो खामदैखौनो हमायफा आं भाबिनानै जाया हमाव आं खामदैखौनो आं संनानैबो जाया बिहामजोफ्रा हमाव खाम होबा जायो आङो आं जायाखै आं दुखु नांनानै खामबो संना जाया मैयाबो आं सानसे खाम संना जायाखै आबौ बिहामजोफ्रा होबा आं जायो फिसौफोरा हायनानै बायदिसिना बुंबा आं दुखु मोनो जा आबै होननानै फिसौफ्रा बुङो आंखौ आरो न'आबो जे अबस्था गैया आयं न' मोनदों ना मोनाखै न'बो गैया मोनसेबो गैया दा उनाव मोनगोन ना मोना पात्ताबो गैया ओरैबायसा अब्ला बिसा बुंदो बिसोरो ओरैबायसा बुंखादो होखाया बिसोरो अब्ला दानि रुलिं सरकार सोलिबाय थानाय मानाव गेदेर हाग्रामा सरकार सार आरो BPF सरकार नोंथांमोनहा सासे रान्दि मानसिनि दाननानै दिनै आयंनि गोसोखौ दुखु होनाया बेसेबां गनायथाव माबा जागोन बिसोरो आंनि माबाखौ माबानाया उथियाबो बिसोरो एबाराव नायबाय था आंनि गाबनाया नांगोन आयं नांथारगोन आं जेरखम दुखु जाना हायदो ना आंहा दाखालि खुराङा बुंनो आद्रा जादो आबौ दे बुं मा बुंनो गोसो बुं आंखौ फुन हरबायबा आंहा बेयावनो द्रप जाना होबाय दाखालि ओरैबायसा दुखु मोनबाय आङो ओमफ्राय आंखौ बुंदो लासिं बासिं मानो बिसा बुंनांगौ नोंलाय होननानै माला सिंलाय लासिं नङा बियो बे नोंनि मोननो गोनां मोन्थाय आंनि मोननो गोनां मोन्थायसो आं मोनबाय हादोंमोन माङायबाबो बे रावनिबो सम्पति नङा बे गभर्नमेन्टनि सम्पति सरकारनि सम्पति नोंसोर बादिनो होनो थाखायथ' दिनै उरुनोदय आसनिखौ खालामदों होनांगौ सिगाङाव 250 मोनोमोन आबौ 250निफ्राय उरुनोदय होबाय नों आरो दायो उरुनोदयखौबो बान्दिनिखौ आरो दानना होबावबाय होमबालाय मा बुंबावनो होमबालाय जोबोद दुखु नांथाव आयं दुखु नांथावना आं मोनावबो भाबियो हारसिं हमाव बिराद गाबो आं हमायफा सिन्था खालामनाङा आयं आं मोनसे खोथा बुङो जोंहा MLA इलेक्सन जानो थांगासिनो दङ ट्रेक्टरनि सावगारियाव माबा दिपेन बर' सारनो डाइरेक्ट होनानै हो आरो दिपेन बर' सारानो एबार सरकार फैगोन आं खोथा होदों सकिं आं इउटिउबार आयं दे फार्स्ट नोंनो बे आसनिफोरखौ आं होनाय जागोन जुदि होआब्ला नों आंखौ बुं आं नोंनि न'आव फैनानै बे खोथाखौ आङो खिथाफैफिनगोन ओंखायनो फैबाय थानाय सरकाराव
एकदम ट्रेक्टरावनो थुनानै हो ट्रेक्टरावनो होगोन आं एबाराव आं रावनिबो आंनि जाथो बंसनिबो आं खुरांबो लाया दायो दायो डाइरेक्ट आं बेलेगानो जाखादो गोसोआ आंहा दुखु नांदो आं दुखु नांदो आंखौथ' खमसे खम बान्दि मानसि दोनमोन बे फिसा दानना होनामोन आंखौ बे फिसा दाननामोन आं एसां गाबदोंना आंनि गाबनाया नांगोन आबौ नांगोन नाङि गैया अब्ला खोनाबाय आयं बुरिया मा बुंदों बेसेबां दुखु दाबो आयंनि गोसोआव गोरबो बिखायाव दाबो दोरफो दोरफो नांनानै दङ जायहा मोनदों अरुणोदय बिसोरहा गोबां रंजानाय बिसोरहा थाइसे थाइनै माबा मोनसे खामानियाव होदों नाथाय आयंनि न'खौ नाय आयंनि न'खौ नाय आयंनि न'खौ नाय बे आयंनि न'आ जुदि बिसोर बायदिया जुदि अरुणोदय मोनाब्ला नै नाय न'आव ओरै जिला जिथा गोजा हनै आरो बेयो बुंदों आयंआ थांनाय जितु जोंहा मा होनो मानाव गेदेर प्रमद बर' सरकारनि सारावहाय गोबां बेबायदिनो आसनि मोनबाय थादोंमोन अरुणोदयखौ मोनबाय थादों होनना बुंदोंमोन नाथाय नै दा बावैसो BPF सरकार फैनाय लोगो लोगो आयंनि अरुणोदयआ दाननानै होजाबाय दा बेखौहाय सासे रान्दिनिखौ मानो दानखो दिनै बेखौ आयंआ दुखु मोननायजों गोबां दाख्लै बे ससियेल मिडियायाव फेसबुकाव गोबां बुंनो गोनां जानाया नाथाय सोरबाया बेखौ थाबथा होदोंनो नाथाय आयंनि जितु बुंनाय मोनसे राइट मोननो गोनां मोन्थायखौसो दिनै आयंआ गोसो गाबखांनानै बुंदों दा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिसार खालामदो मोनिफ्रा बिसार खालामदो बाथ्राया बेसेबां सैथो आयंनि बुंनाया नंखायना नंगौ नोंथांमोना गाव गावनो रिसार्च खालामदो सोरबायदिनो होयोब्ला दिनै बे जोंनि BTC आव माबायदि सरकार लाबोयोब्ला माब्रैहाय जों लाबोफिननो हागोन जों बेखौ बयबो साननांगोन दा दिनै सासे सामान्य बिसोरा जानो गैयै रान्दि मानसिया जुदि दानजायोब्ला बिनिसाय आरो दुखुनांथाव बिनिसाय आरो लाजिथावनाव गैला होननानै आं सानो बेनिखायनो सानदों साफ्रोमबो समस्त बर' रायजो राजानि BTC नि सिङाव थानाय फैबाय थानाय जोंहा मा होनो MLA बिसायख'थि जानो थांगासिनो दङ साफ्रोमबो इउपिपिएलखौ देरहाहोनो खोब जोंनि थाखाय प्रयजन आरो साफ्रोमबो बेबायदिनो बन्सित जानाय आसनिफोरनिफ्राय सोरबा बिदि मोनि जानायफोरखौ निस्सय इउपिपिएलआ मावगोन आरो इउपिपिएलआ सुफुंगोन थेंक इउ